Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा जोंहा दिनै 23 सेप्टेम्बर बेनिफ्राय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ एबा फाइनान्शियेल एसिस्टेन्स मिनिस्टारनि आन्डाराव बे 5 लाखसिम नोंथांमोना मोननो हागोन फरायनाय सिस्टेमावसो नोंथांमोना मोननो हागोन आरो बे मोनसे जि नटिस फैदों आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन जे बेखौहाय मोनसे पेपाराव लिरदों आरो बेखौ लिरनाय बायदिब्ला माबादि सिस्टेमाव मोनगोन आं बेखौसो नोंथांमोनजों इनफरमेसन लाना फैदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबो अब्लासो बुजिगोन एन्ड बैसोखौ बेवहाय सोलायनाय होदों नाथाय बे बैसोआ सोलायगोन ना सोलाया बिनि सायावबो आपडेट दायो अफिसियेल नटिसआ रिलिज खालामाखै लिंकआ मानोना दिनैसो एक्टिभ जागोन नाथाय बेयाव मोनसे बिग चेन्ज खालामदों जे बैसो एन्ड फरायनाय एन्ड नोंथांमोना 18 इयार्सआ मोनगोन ना मोनला बेनि सायाव मोनसे बिग आपडेट लाना फैदों बिदिब्ला गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि लेटेस्ट आपडेट मोनो आरो लोगोसे नेक्स्ट आसाम पुलिस रेलि आरो बेनिफ्राय एडिआरनि आपडेट गैथ'वा अफिसियेल हिसाबै जेब्ला फैगोन नोंथांमोनाहाय मोननो हागोन दा बिदिब्ला जों बेखौनो एसे गोबाव खालामा नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै बे स्किम एबा नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ एबा लनखौहाय नोंथांमोनाहाय लानो हायो दा बेयाव बेबादि मोनसे आपडेट फैदों जेराव नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ मिनिमामा जाबाय 2 लाख आरो मेक्सिमाम जाबाय 5 लाख बेनि सायाव मोनसे बिग आपडेट बेवहाय जों चेन्जखौ नुनो मोन्दों दा बेबायदि जामारगोन ना जामारा नोंथांमोना 23 सेप्टेम्बर लिंकआ एक्टिभ जाबा दिनैहाय मोनगोन जे 2 लाखखौहाय सोर मोनमारगोन आरो मोनमारा नाथाय दिनैहाय नोंथांमोना साबमिट खालामनो हानाय नङा बेयाव लिरनाय बायदिब्ला बेनो जाबाय लन्च खालामगोन दिनैहाय पर्टेलखौसो नोंथांमोननि अनलाइन मोनसे पर्टेल थागोन नालाय जेराव बिनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बे 1 लाख एबा नोंथांमोना 2 लाखखौहाय मोनो माने फार्स्ट बोसोरावहाय 1 लाख आरो नेक्स्ट बोसोरावहाय 1 लाख गासै नोंथांमोनाहाय 2 लाख राङारि अनसुंथाइ मोनगोन मिनिमाम 2 लाख आरो मेक्सिमाम 5 लाख बे पर्टेलखौ दिनैहाय एप्लाइ खालामनाय एबा जायखिजाया एप्लाइ खालामनो थाखाय मोनसे अनलाइन पर्टेल नांगौ जायो आरो बे पर्टेलखौहाय दिनैहाय लन्च खालामसिगोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों जे लन्च अफ पर्टेल एन्ड रेजिस्ट्रेसन बे जाबाय दिनैहाय पर्टेलखौहाय लन्च खालामसिगोन 23 सेप्टेम्बराव माने दिनै 23 सेप्टेम्बर बेखौहाय लन्च खालामसिगोन एन्ड लन्च खालामनाय लोगो लोगो गोबां माखासे आपडेट खालामनांगौ जायो बेखायनो टाइम लागोन दा बेयाव लिरनाय बायदिब्ला दिनैहाय लन्च खालामबाय एन्ड नोंथांमोनाहाय साबमिशन अफ एप्लिकेसन Phase-1 मोनदों माने Phase-1 2 3 थागोन जानांगौ बेखायनो बेवहाय लिरदों जे साबमिशन अफ एप्लिकेसन Phase-1 नोंथांमोना दिनैनिफ्राय जागायसिगोन बे नङा Phase-1 आ जागायगोन नोंथांमोना 24 अक्ट'बरनिफ्रायसो बेयाव जागायगोन होननानै लिरनाय दङ बेखायनो नोंथांमोना 24 अक्ट'बरावसो साबमिट खालामनो हागोन एप्लिकेसनखौहाय बेयाव लिरनाय बायदिब्ला दा चेन्ज जागोन ना जाया जेब्ला समा फैगोन अब्लासो नोंथांमोना फिन खनसेबाव नटिसखौ मोननो हागोन दायो नोंथांमोना फरायनाय सिस्टेमावसो लानानै बे रांखौहाय मोननो हागोन हमना ला 10 फार्स्टआ 5 लाख रां मोननाय नङा दा बेसेबां मोनगोन जों बेखौबो नायगोन दा लोगोफोर जों बेखौ नायगोन डिटेल्सखौहाय बेनो जाबाय 5L खौहाय 5 लाखखौ सोर मोनगोननो जायना डिग्रि दङ नोंथांमोना प्रोफेसनेल बेनो जाबाय 5 लाख मोननो नोंथांमोननि इन्जिनियार फरायनाय बा MBBS खालामनाय BDS खालामनाय भेटेनारि खालामनाय फिसारि खालामनाय बा एग्रिकालचार खालामनाय नोंथांमोनासो बे 5 लाख रांखौहाय नोंथांमोनाहाय मोननो हागोन अके नोंथांमोना मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय 50% बेयाव ग्रेन्ट होनदों बेनि सायाव जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारफिनबावगोन नोंथांमोना मोनबावगोन डिटेल्सखौ मोनबाय थागोन नाथाय बेखौहाय दिनै पेपाराव होग्रोदों जे नोंथांमोना 2 लाख मोननोबा पोस्ट ग्रेजुवेट बा नोंथांमोना डिग्री पास खालामनाय ITI पास खालामनाय बा पलिटेकनिक पास खालामनाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जेरै हमना ला मेट्रिक पास खालामनाय नोंथांमोना ST SC मोनदों अब्ला नोंथांमोना बे 2 लाखखौहाय मोनगोन एबा नोंथांमोना 12 मोनगोन दा फार्स्ट अफ 1 लाख आरो नेक्स्ट इयाराव नोंथांमोनाहाय 1 लाख रांखौहाय मोननो हागोन बेयाव नटिसआव लिरनाय बायदिब्ला गोबां सानदोंमोन 10 पास जाबानो 3 लाख 5 लाख मोनगोन नाथाय बे नङा जायफ्रानोखि 10 पासनिफ्राय डिग्री पास सिम्पल डिग्री पास नोंथांमोनाहाय बे 5 लाखखौ मोना जास्ट नोंथांमोना मोनगोन 2 लाख नोंथांमोना 2 लाख पेकेज मोनगोन होनना बुंदों गभर्नमेन्टनिफ्राय अके एन्ड बेनि सायाव डिटेल्सआ फैबावगोन जे अफिसियेल नटिस मोनबानो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलावहाय मोनबाय थागोन बेनिफ्राय दा बैसोआव मोनसे बिग चेन्ज बेयाव लिरनायखौ नुनो मोन्दों आरो जेब्ला बे गासैबो अफिसियेल नटिस लिंकआ पर्टेला हमना ला दिनै एक्टिभ जानाय लोगो लोगो जेब्ला क्राइटेरिया ओंखारगोन अब्ला बांसिन मोजांसिन जाबावगोन दा बेयाव लिरनाय बायदिब्ला नोंथांमोना 28 बोसोरनिफ्राय 40 बोसोर जेनेरेलाव नाथाय जों STI 28 इयार्सनिफ्राय 43 इयार्ससिम बेवहाय लिरनायखौ नुनो मोन्दों बेवहाय 18 इयार्स लिरनायखौ नुनो मोनाखै आरो जेब्ला गोदान नटिस फैबावगोन अब्ला मिथिगोन नाथाय बे लिरनाय बायदिब्ला नोंथांमोना 28 बोसोर जाथारनांगोन बेयाव नोंथांमोना मोनबाय जे 28 इयार्सनिफ्राय 43नि गेजेराव थानाय जानांगोन 43नि बारबाबो मोननाय नङा आरो 28नि गाहायबाबो मोननाय नङा बेयाव लिरनाय बायदिब्ला नाथाय बियो चेन्ज जागोन ना जाया समासो मिथिसिगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि जाहैबाय मिनिमामाथ' बेनोखा नोंथांमोना आसामनि जाथारनांगोन एन्ड बेनिफ्राय न'खराव सासेल' मोनगोन आरो जाय लन थाखानाय नोंथांमोनाहाय जुदि मोजाङै सुखुवाखैमोनब्ला नोंथांमोना बे लनखौहाय मोननाय नङा बेनोमोन नेक्स्ट लेभेलाव जि नोंथांमोना आपडेट फैयो अफिसियेल हिसाबै फिन खनसेबाव नोंथांमोना मोनगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव
स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा होनबावदों जे नोंथांमोननि एकाउन्टआ कमार्शियेल बेंक एकाउन्टआव थानाय जानांगोन आरो बेखौहाय अपेन खालामनांगोन 31 डिसेम्बर 2023 नि सिगां नोंथांमोना कमार्शियेल बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन होननानै बुंदों आरो सेभिंसआव जानाय नङागोन स' बेखायनो कमार्शियेल बेंक एकाउन्ट बेवहाय लिरनाय होदों स' नेक्स्ट लेभेलाव जि आपडेट फैयो नोंथांमोना मोनगोन